साउथ इन्डियान बायदि लुबैदों बलिउड बायदि लुबैदों बै लेभेलखौ जों खालामहैनो हागोन आरो खिन्थु आंनि नामखौथ' मोनथियो मैथा होननानै मोनथियो सिनेमा सावथुन मुलुगाव ओरैनोथ' आंनि अरिजिनेल नामा प्रबिन बर' इनिफ्राय माने आदाखौथ' सिनायखाबाय नोंथांमोना बर' सावथुनाव बिराद मोजां माने एन्टारटेनिं मुभि कमेडि प्लास एक्टिं प्लास गोबां रल लायो ओमफ्राय दा आदानि माने रियेल माने एड्रेसखौहाय एड्रेसखौ नांगौ ओरैनोथ' आं धेमाजि डिस्ट्रिक्टनि बेनिफ्राय माने सावथुन मुलुगाव गोबां प्रबिन दं नालाय ओमफ्राय मालाबा बिदिनो कनफिउस जायो ओमफ्राय ओंखायनो आं माने मैथा सोदोबखौ लादेरदों आच्छा पार्टिकुलारलि मैथाखौ जेनेबा आंनि सासे लोगोआसो दोनदोंमोन जेब्ला इउनिभार्सिटि फरायगासिनो दंमोन बे समाव आंनि रुममेटआ मैथा नाम दोनदों बिदिनो जों नाम दोनलायलायदों माने गासिबो जों दोनलायदों आरो जों जेसेबां टिम दं सोरखौबा बिदिनो गराय लामा खान्दाय ओमफ्राय खांखमा खिब्रमा खबाय जेखाइ बिदि दोनलायदों ओमफ्राय लास्टआव आंना मैथाया गोग्लैदों आच्छा बेनिफ्राय माने आं एसे मैथा टाइपबो नालाय ओंखायनो आङो मैथा दोनदों बेनिफ्राय आङो दा फिल्म जगताव आङो मैथाखौ लादेरदों आरो ओंखायनो प्रबिन होनबाथाय सोर सासेया कनफिउस जायोना ओंखायनो प्रबिन मैथा होनबाथाय मिथियो आरो प्रबिन मैथा मिथियो आरो आंबो ओंखायनो आदा मैथा होनखाबाय डाइरेक्ट खेबसेनो मिथिनाय बायदि माने आसोल माने मोजां नामाथ' प्रबिन बर' जाहैबाय मा सावथुन मुलुगनि अनगायै माने प्रफेसना ओरैनोथ' आं सावथुन मुलुगाव फैनाया 2010 निफ्राय बिनि सिगाङावबो जेनेबा आं कालचारखौ बिराद मोजां मोनोमोन बेनिफ्राय गोसो गुदुंखामोन बिदिनो प्रग्रामफ्राव बिदिनो मोसालाबायनाय ओरैनो कमेडि खालामलाबायनाय एन्टारटेनमेन्ट खालामनाय कलेज उइकफ्राव इउनिभार्सिटिफ्राव बेबायदि आं खालामबोबाय थायोमोन बेनिफ्राय आंनि फार्स्ट टाइम माने जेनेबा सावथुन मुलुगाव फैजेननायनि मेन आंखौ इनकारेज होदों होनोब्ला फाथैलाय बिसिनाय सिनेमा माने आङो जेब्ला क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दंमोन बिनिफ्राय आङो देबोरगावआव थायोमोन देबोरगावनिफ्राय आं क'क्राझार टाउनाव थांनाय समाव बे फाथैलाय बिसिनाय सिनेमाया बे UN एकाडेमि हाइ स्कुलनि मोखाङाव लागासिनो दंमोन संगिनामोन बेनिफ्राय आं बेवहाय माने आं शुटिं खुनु दिन नुफेराखै ओमफ्राय बिराद नायनो लुबैयो ओमफ्राय आङो बेवहाय टमटमनिफ्राय मोनसे अट'निफ्राय ओंखारनो आं बिराद गोबाव नायदों आरोखि ओमफ्राय नायबाय शुटिंखौ बिदि खालामो बिदि सानबाय आरो ओमफ्राय आंनाव मोनसे माने एक्टिं खालामनो होनाय मोनसे फिलिंसा फैबाय आं सानसे समावबाबो आं माने बे सिनेमा जगताव आं ओंखारगोन होननानै मोनसे फैबाय आरोखि बिनिफ्राय आङो थांनानै 2008आव आङो मोनसे कलेजाव हाबबाय सिमेन्ट सापरि कलेजाव हाबनो बिनि उनाव आङो सिमेन्ट सापरि कलेजनिफ्राय आङो फैनानै दा सिलाबुर कलेजाव आङो माने लेक्चारार मावना दं आरोखि बे आंनि मोनसे साइड आंनि अरिजिनेल बेसो आरो मेन डिजिगनेसना बेमोन खिन्थु बेजों लोगोसे नैबे कालचारखौ जिहेतु आं मोजां मोनो नालाय कालचारखौ आं लांफानाय हिसाबै कालचारनि माबायाथ' बिराद गुवार दा कालचारनि माबा हिसाबै आंखौ बांसिन सिनायनाय जाबाय ओमफ्राय आंनि माबाया बेनो आरो बांसिन गोसारबाय नालाय आरो बयबो मोजां मोनखायो नोंथांमोनाबो ओंखायनो आङो जेब्ला कलेजाव आङो जेब्ला डिउटियाव थाङो आं फोरोंगिरिखौ लाबाय आं फोरोंगिरि आंनि रुलखौ आं फालियो आं नेमखान्थिखौ फालियो जेब्ला सम मोनो अब्लानो बेनिफ्राय बिनि गेजेराव जेब्ला आं फ्रि टाइम मोनो अब्लाना आङो बे सावथुन मुलुगाव फैयो शुटिंफ्राव फ्रि समफ्राव मोनबाथाय आं शुटिंफ्राव ओंखारो बेखिनि आरो बिदिनो दासिमबो फैगासिनो दं आरो सावथुन मुलुगावनो नांथाबनानै दं आं माने आं गारनो हाया सावथुन मुलुगखौ माने जोंनि फादाराबो बिदिनो बिराद इनकारेज होखायोमोन फादाराबो सासे गोदो नाटक एक्टिं खालामग्राखामोन बेनिफ्राय बिदिनो लांदां गान बायदिसिना गाग्रामोन आरो गोदो बेनिफ्राय बे नाटक बायदिसिनानि खोथा बिराद जोङो उन्दै समाव थानाय समाव सिलायाव जिरायनानै बिराद खोन्थायोमोन गोदोनि माने लांदां गाननि बाथ्राफोरखौ खोन्थायोमोन आरो गोबां बिराद गोसो होना खोनासङोमोन बेनिफ्राय आङो क्लास 7 जेब्ला जादों आं बेवहाय मोनसे माने एकांकिया नाटक आं लिरनो सोलोङो फार्स्ट टाइम आं जेब्ला क्लास 7 मोन बेनिफ्राय बेवहाय माने नखल लिरदों आरो नामाव नखल ओमफ्राय आं लिरनानै आफानो खोन्थादों आरो ओमफ्राय बेवहाय आंखौ आफाया इनकारेज होदों ओमफ्राय बिदिनो लिरदाव खिन्थु बिदि बिजाब साफायलायनाय आंनावबो इसेबां माने हाइ कन्डिसननि न'खर नंखायामोन बै समाव लिरनो हानायमोन आं बिराद बिजाबबो आं साफायनो हागौमोन खन्थाइफोरबो लिरोमोन दा बिदिनो गोमालांबाय खिन्थु अब्लाबो बिदिनो लिरदाव आं स्क्रिप्ट लेभेलसिम फैदों आरो बिदिनो माखासे स्क्रिप्ट लिरबाय आरो आंनि लिरनाय स्क्रिप्टआ बिदिनो आं बेस्ट स्क्रिप्ट राइटारबो एवार्डबो मोनदों 2017आव बेस्ट डिरेक्टरबो बान्था मोनबाय बेनिफ्राय माखासे आं माने माखासे बान्था मोनबावदों जोंनि माबानिफ्रायनो बेबायदि मोनबोबाय थादों बेस्ट एक्ट्रेस बेस्ट एक्टर ओमफ्राय दासिम आङो जेनेबा हानायमानिखौ लिरबाय थायो नै देग्लायबो आर'नाइ सावथुनखौ आंनो लिरदों स्क्रिप्टखौ बेनिफ्राय नैबे जानाखि दा रिलिज जानो गोनां अख्रांनि हाथरखि बेखौ गोजोन फंबाया लिरदों आं बेखौ आं डिरेक्सन होदों आरोखि दा दिनै बेवहाय जानाखि रिलिज जानो गोनां अख्रांनि हाथरखि दा रायजो राजाफ्रा नायोब्ला मा कमेन्ट्स रायजो राजाफ्रासो मिन्थिगोन आरो
स्क्रिप्टआ मा सावथुनखौ लिरबोना आंनि स्क्रिप्ट लिरनाया बिदिनो फार्स्टआव आङो दासो बुजिबायखौ फार्स्ट आङो हिन्दी केमेरा फिसाजों खालामजेनदों अके बै ओरै लाग्राया लाग्राया बैहाय नायना फैनानै आं मोनसे मिसिं सिनेमा खालामगासिनो दंमोन माने डिफेन्डआव होनाय आरो मिसिं सिनेमानि एक्टर बे समाव मिसिं सिनेमानि माबाफ्रा एसे डेभेलप जाखाबाय आरो मिसिं सिनेमाफ्रा ओमफ्राय बेवहाय नायदों मथा-मथि 3 घन्टासो नायदों आङो बै आंनि लोगो जानाखि बिरमल मुसाहारि होननाय जायनाखि बेस्ट एक्टर एवार्ड मोनदों 2017 आव मिस्टार सानजेरु बबा जानाया बेजों थांना नायदों नायबाय इदिलाय जों नायबाय ओमफ्राय जोंनो प्रेक्टिकेलि जोङो गावबा गावनो हेन्डी केमजों जों खालामनाय जों दासो बुजिबायखौ बिनि उनाव बिखानि अर बिनिफ्राय कन्टिनिउ फैबाय आरोखि दा माखासे स्क्रिप्टआ जेनेबा हादान मिस्टार सानजारि ओमफ्राय गाम्बारि ओमफ्राय बिदिनो बिदि आर'नाइ ओमफ्राय सैथो आरो फोथाय जेरावनाखि जुनालि बसुमतारी बेस्ट एक्ट्रेस बान्था मोन्दोंमोन हादानाव लिपिका ब्रह्म बेस्ट एक्ट्रेस बान्था मोन्दोंमोन बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय आं मिस्टार सानजारियाव जेनेबा बेस्ट स्क्रिप्ट राइटारखौ मोन्दों बेस्ट डिरेक्टरखौ मोन्दों दा दंबावो दाथ' आगर गैया आर'नाइ फैगासिनो दं माने 2000 नभेम्बर 20निफ्रायनो लागोन नभेम्बर 20निफ्राय बे आंनि मोनसे बिराद गिदिर सिमां जाय सिमांखौनाखि आङो 2015निफ्रायनो आं लाबाय थादों बेनिफ्राय आंनि मोनफ्रोमबो सिनेमा जायनाखि 2018निफ्राय जेसेबांनाखि सिनेमा ओंखारदों मोनफ्रोमबो सिनेमानि लास्टआव नेक्स्ट मुभि आपकामिं मुभि आगर गैयै आर'नाइ होननानै फैबोगासिनो रानिं जाबोगासिनो दं प्रमो बायदि रानिं जाबोगासिनो दं आरोखि बे आंनि मुभिफोरखौ नायबानो मोनसिगोन आरोखि जाबोगासिनो नै दा आर'नाइया माने 17आव बिश्वकर्मा 17आव दाख्लै सेप्तेम्बर 17आव रिलिज जाबाय बे आर'नाइयावबो आपकामिं होननानै लिरनाय दं आरोखि माने आगर गैयै आर'नाइ खिन्थु नाजाबाबो हायाखैमोन खिन्थु बेयो जोंनि मोनसे गिदिर प्रजेक्ट जागोन माने बिराद गिदिर मेसेज दङ बेवहाय बे आंनि साबसिन दासिम जेसेबां स्क्रिप्ट लिरदों आंनि साबसिन स्क्रिप्ट आरोखि बेखौ जों खालामसिगोन दा नभेम्बर 20निफ्राय आगर गैयै आर'नाइ आगर गैयै आर'नाइ ओमफ्राय रिलिजखौ माला होनदों रिलिजआथ' 2022 जाहैसिगोन आरो 2022आव खिन्थु जोङो नभेम्बर 20 तारिखनिफ्रायनो शुटिंखौ स्टार्ट खालामसिगोन नैबे 2021 अके माने आफ्टार 1 उइक नांसिगोन माबा 1 मान्थ आरो आफ्टार 1 मान्थ शुटिंआ स्टार्ट जासिगोन बोसोरसेनि उनाव रिलिज जागोन आरो माने लं टार्म जों लादों प्रजेक्टआव माखासे बिदिनो नोङो जेलनि खोथा दङ फासि होनाय माने माखासे कर्टनि माखासे बिराद दं आरोखि स्ट्राइक खालामनाय स्टुडेन्टफोरनि वाटार बम गावनाय बिदि माखासे सर्टफोर दङ बै सर्टफोरनि थाखाय जों लं प्रसेस लादों टाइम नांगोन आरो दा नोंथांमोना नेनानै थादो आरोबाव मोजां खबर आगर गैयै आर'नाइ जि सावथुन बेयो 2022आव फैगासिनो दं दा शुटिंआ स्टार्ट जासिगोन नभेम्बरनिफ्राय बे न'खरनि नोंथांनि न'खराव साबेसे आरो माबायदि माने सापर्ट सावथुननि माबायावहाय सावथुन मुलुगाव ओंखारनायाव माबायदि सापर्ट होयो आरो न'खराव सोर दा बर्थमान ओरैनोथ' न'खराव आंहाथ' फेमिलिबो थाबाय मादार दङ ओमफ्राय आंनि फंबाय माने गोमानानै थांबाय मथा-मथि 3 बोसोरसो जाबाय आरोखि आंनि फंबाय असेमोन ओमफ्राय बे फंबाय गोमाना थांखांनायनि उनाव फंबायनि गथ' दं आरोखि बेजों जोंनो दङ ओमफ्राय बिराद टेलेन्टेड दानिफ्रायनो बिसोर बिबानफ्रा आंनाव थाजोब्बाय ओमफ्राय अब्लाबो बिनि गेजेरजोंबाबो माने आं सावथुन सिबिनायखौ गाराखै बेनिफ्राय मोनसे खोथा आंनि फेमिलिया बिराद सापर्ट होयो बेनिफ्राय पार्टिकुलारलि आङो आंनि बिसिखौनो आं बाख्नायनांगोन माने आंजों जेसेबां आंनि टिम जेसेबां खामानि मावदों दासिम 2010निफ्राय बिराद फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफोर थांबाय बिराद फिल्मनि आर्टिस्टफोर थांबाय बिराद एक्ट्रेसफोर थांबाय जोंनाव थाहैबाय गोबाय गिजिबाबो दाथ' जेनेबा एसे डेभेलपबो जाबोबाय होमबा गोबाय गिजिनिफ्रायनो आंनाव थाबोदों बेनिफ्राय बेबायदि पार्टिकुलारलि जेबो कमप्लेन मोनबोआखै आरो बिथांमोनानो बुंगोन आंनि मिसेसनि खोथाखौ माने सिनेमाखौ नायनानै एक्टिङा जायाब्लासो आंखौ रायो आरोखि बाखि जेबो कमप्लेन गैया बाजिया एक्टिं जायाबासो रायो बेल' बेखौ आंल' नङा आंनि साफ्रोमबो आर्टिस्ट लोगोफ्रानो बुंगोन बे एक्टिं जायाबासो आंखौ रायो बेनिफ्राय बेथ' आंथ' जानायखौ नुजोबो माथो एक्टिं दा जादों रायो बे आरोखि ओमफ्राय एक्टिं जायाबासो रायो ओमफ्राय माने बेनो आं बेखौसो बुंगोन जे जोङो सावथुन मुलुगाव ओंखारनाय साफ्रोमबो फेमिलिफ्रा गोबां फेमिलिफोरखौ नुबाय बिराद हेल्प खालामो आरो ओंखायसो जोंबो ओंखारनो हायो नङाबा जों हाया जों फेमिलि थानानै जों दिनै सावथुन मुलुगाव एसेबां माने खस्थ' खालामनानै ओंखारबाय थानांगौ गोरलै नङा खिन्थु आरो लोगोसे आं खावलायबावदों जोंनि बर'नि माखासे फेमिलिफोरखौ आं खावलायदों जायफोर बिथांमोननि न'खरनिफ्राय सोरबाफोर जुदि कालसाराव गोसो गुदुं दङब्ला कालसाराव ओंखारदोंब्ला बिथांमोनखौ नोंथांमोना हेंथा होनो नाङा जेबो नङा जेबो जिंगा सिनांगौबो गैया थुलुंगा होनो नाजा थुलुंगा होयोब्लानो न'खरनि अननाय मोनोब्लानो बयबो साक्सेसबो जायो आरो जौगानोबो लामाबो मोनो आं बेखौ सानो आरोखि माने थुलुंगा नांगौ थुलुंगा नांगौ होनना आं सानो ओमफ्राय पार्टिकुलारलि रायजो राजाफोरखौ आं मोनसे बाथ्राखौल' खावलायबावगोन जे जोंना बर' सावथुना
गोदोनिफ्रायनो बिराद ओंखारबोगासिनो दं आरो ओंखारबायानो थागोन आरो जौगाबोगासिनोबो दङ माने डेभेलपबो जाबोगासिनो दं आरो जाबावगोन ओमफ्राय जोङो माने गोजौ लेभेलसिम लांबावनो थाखाय नोंथांमोननि रायजो राजाफोरनि सापर्ट नांगोन नोंथांमोना नायनांगोन जोंनि सावथुनखौ नोंथांमोना जा हायो जोंखौ थुलुंगा होनांगोन अब्लानो जोंनि सावथुन मुलुगा आरोबाव नोंथांमोना जेरै साउथ इन्डियान बायदि लुबैदों बलिउड बायदि लुबैदों बै लेभेलखौ जों खालामहैनो हागोन आरो खिन्थु जुदि नोंथांमोना नायाबा सापर्ट खालामाबा जोंनाव जिबायदि कालेक्सन जानांगौ बे फैयाब्ला नङा होमबा जोंनाव प्रडिउसाराबो गोमालांगोन फाइनेन्स खालामनो गिलांगोन अब्लाना जोंनि जिनोखि जिबायदि बाजेटखौ लानानै जोङो जिबायदि हाइ क्वालिटिनि सिनेमा खालामनो साननाय बाजेटखौ जों खरसा खालामनांगौ बै बाजेटखौ अब्लानो जों खालामनो हागोन अब्लानो अट'मेटिकलि सावथुना जोङो साउथ इन्डियान बायदि लुबैयोना बलिउड बायदि लुबैयो गासिबो जालांजोबगोन आरो बै नेक्स्ट लेभेलसिम थांगोन आरो दा आदानि मा क्वालिफिकेसना मास्टार डिग्रि आरो आं इक'नमिक्सआव मास्टार डिग्रि खालामनाय ओमफ्राय बर' एमएलआवबो खालामनाय डाबल एमए डाबल एमए अके माने जोंनि आदाया डाबल एमए इक'नमिक्सआव मास्टार्स ओमफ्राय बड' एमएलआव मास्टार्स आरो ओमफ्राय बेनि प्रफेसना जाहैबाय प्रफेसर मा कलेज सिलापथार जुनियर कमार्स कलेज सिलापथार जुनियर कमार्स कलेज आवगैथ' जेनेबा सिनियर दंफायोमोन पुर्बान्चल कलेजावनो मावदोंमोन आं ओमफ्राय दाथ' गभर्नमेन्टआ 2013निफ्राय सिनियरखौ बेलेग जुनियरखौ बेलेग खालामनो हाबाय आं जुनियर लेभेलाव थालांबाय जिहेतु आं कालसारखौबो सिबिनायनि मोनसे माने गोसो गुदुंखा नालाय सिनियर लेभेलाव थानाय लोगो लोगो बांसिन आं बिजि जागोन गेजेराव सम मोनाबो जानो हागौ बेनि माखासे साननानै आङो जुनियर लेभेलाव थानाय जादों आरो बे थिगैनो दं दा गोजोननाय थाबाय आदा प्रबिन बर'निसिम आदा मैथानिसिम बे माखासे गावनि बिसय आरो गावनि जिनाखि साननाय सान्थौफोर बेफोरखौ जोंनि गेजेराव फोरमायनायनि थाखाय बिराद मोजां मोनबाय लोगोसेनो आंबो सोमदोन बरगयारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोन बयखौबो लाइक साबस्क्राइब लोगोसे शेयार खालामनो थाखाय खावलायबाय नोंथांमोननि लाइक शेयार साबस्क्राइब खालामनायानो दिनै बिथांनि इउटुब चेनेलखौ देरहोगोन आरो जोंनि मोनसे बेल आइकनखौ थुनायानो बिथांखौ बिराद गिदिर थुलुंगा होनाय जागोन आरो रोजा रोजा माने सहाय होनाय जागोन आरोखि आरो बिनि फिथाइखौ बिथाङा मोनजागोन नोंथांमोननि जिनाखि हेल्प खालामनाय आंनावबो चेनेल मोनसे दङ मैथा गोखै प्रडाक्सन बेखौ आङो खनसे आङो माबा खालामखांबायानो फैसा उइद्र' खालामखांबायानो फार्स्ट टाइम आं 16,000 मोनखांबाय आं ओमफ्राय दा नेक्स्ट बे पार्सनेल चेनेल उइदिन 3 मान्थ्सआवनो जादों उइदिन 3 मान्थ्सल' जादों आंना ओमफ्राय 3 मान्थ्सआव आङो चेनेलाबो एसे थाब स्पिडा ग्र' जाबाय 16,000 आं बरनखांबाय आरो नेक्स्ट दा 12,000 बेसेबांबा हाबगोन आरोखि नैबे नेक्स्ट मान्थआवनो बाराबो जाहैनो हागौ मानो होनबा 11 थारिखआव हाबबावगोन नालाय ओंखायनो बे मोनसे एक्सट्रा सर्स आरोखि दा जोङो ओरैनो हिन्दी सिनेमा नायो इंलिश सिनेमा नायो जोङो बाहेरानि जों बायदिसिना एडभार्टाइजफोरखौ जों नायो खिन्थु जोङो बर'नि चेनेलफोरखौबो नायनानै जोंनि फिसा नायनाया जों जे इउटुबखौ नायो बैसोरखौ नायनायाव जों बिसोरनोबो पइन्ट सामथिं जों हरखानाय जायो जोंनि नेटपेकनिफ्रायनो थांखायो थाङा होमबा दा जिहेतु जों नायखायो जेला जोंनि बर'नि माखासे इउटुबारफोरनिखौ जों नायना होयोब्ला बै जोंनि जिनाखि बैसोराव थांनो होनाय बुस्थुखौबो जों जोंनि बर' फिसानोनो जों होनाय जायो बिनिफ्रायनो जोंनि बर' फिसायानो थाइसे थाइनै मोनजागोन बे मोनसे सर्स जागोन इनकाम जागोन मोनसे थुलुंगानाय फैगोन बे आरोखि आरो बे चेनेलनिफ्राय माखासे मोजां मोजां खबरखौबो जों मोनलांगोन बे आरोखि ओंखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायदों नोंथांमोननि बे नायनाय चेनेलखौ नायनायाव फैया नङा इनकाम फैयो ओंखायनो बे इनकाम फैनो हायोबा बिराद मोजां जोंनि सोरबा सासे मानसिया साफा सानै मानसिया बेजोंनो एंगेज जानो हागोन बे आरोखि चेक खालामनानै नायहैदो माने आदा सापर्टखौ मोनबायनो आरो बेबायदिनो सापर्ट होबावदों नोंथांमोनाबो बे आदानि पार्सनेल चेनेलखौ आरो ओमफ्राय आंनि चेनेलखौबोथ' सापर्ट खालामनो दाबावसै खालामनांगौ आंबोथ' खावलायदों दे बेखिनियाव